लोगोफोर बयनिसिमबो जै बोराइ बाथौ। गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लानानै फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ'। नोंथांमोना आंनि सिगांनि गोथै गारनाय मुंनि मोनसे भिडिअ'आव गोथै गारनायनि नेम आरो आसार खान्थिखौ नुनो मोनदोंमोन। दिनै बै थैनाय सुबुंनिनो फिन्दु गारनाय एबा दाहा गारनाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ गोबाव खालामालासिनो आं भिडिअ'खौ जागायलांनोसै। अन्नानै नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौबो बयबो नायलांगोन। फाइनेलि लोगोफोर दायो जोंहा गासैबो जगारफोरा जाजोब्बाय। जोंहा मादैमोनाबो फिथा सिथाव खावनानै जोंहा थि खालामबाय आरो बेखौनो लायाव बिलाइयाव जुनानै बेखौ खाथुमबाय आरो बेखौ मोनबा बेखौ बानबा खानानै बेखौ लांनाय जागोन। आरो बिनिफ्राय हौवा माहारिनो नांगौ जानाय गासैबो आइजें आइलाफोरखौ नैबायदि दाननानै नांगोल जंगाल गासैखौबो दाननानै अनथोब महरै हरनाय जायो। थ' लोगोफोर दायो जोंहा गासैबो जगारफोरा जाबाय नालाय दायो जोङो बेवहाय ज' खालामनानै दैसायाव बावगारनाय जासिगोन। नैबे ख' मोननैयाव जोङो मोनसेयाव जराबा लाइजौ सोनानै ओंखाम ओंख्रि सोगोन आरो मोनसेयाव मैला बेसादफोरखौ सोनानै जोङो दैसायाव लांनाय जासिगोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ आरो बारा गोलाव जानाय नंलिया। नोंथांमोना जोबनायसिम नायलांदो, आं नोंथांमोनखौ खावलायबाय।
2, 3, 4, 5. जय आफा बोराइ बाथौनो जय आफा बोराइ बाथौनो जय रुंसारिनो जय आफा इसोर बियो जोंफोर बिबार बावै बावै नोंखौ जों खुलुमै हे आफा इसोर बियो जोंफोर बिबार बावै बावै नोंखौ जों खुलुमै सुखु गोजोन साग्लोबथों बे मुलुगा गुफुर फारेवजों बुंफबथों बे समाजा हे आफा इसोर बियो जोंबो बाथौआ जोंनि धोरोम बावा जों सिबिनो जाया जों धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौआ जोंनि धोरोम बावा जों सिबिनो जाया जों धोरोम आबै आबौनि दायनि खाम्फा बे बर' हारिनि मोनबा सानथौनि गोथौ बाथौ गायनो बावा जों सिजौ हे आफा इसोर बियो जोंबो दायो लोगोफोर बेबायदिनो जोङो बावखांनायनि उनाव दैमा दैसायाव स्र' दुगैना फैयो आरो जोंखौ दौरि आफामोना लामायाव दै सारो आरो बिनि उनावनो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव दौरि आफामोना दै गोथार बानायनानै न'खरनि खना खनला गासैखौबो गोथार खालामो एबा फोथारो आरो बोराइ बाथौनि खाथियाव बावनाय थिनाय खालामनानै सुंग्रि हरो आरो आरज गाबो दौरि आफामोना बेबायदि फारसेथिं लोगोफोर नारजि अरगारनो थाखाय बेबायदि गामसा गिसिजोंनो नारजिखौ एवनाय जायो आरो फानबा खालामनानै जोङो गोथार मैखुननि नेमखान्थि बायदियै बेबायदि जोङो नारजिखौ बावनानै जोङो नारजि अरगारनाय जायो आरो दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला एकदम नारजि अरगारबाय नोंखौ माथोबो होला रायदावलाबो नै जाबाय दानिया लोगोफोर बेबायदिनो थैनाय खालि जेसेबांखिनि सुबुङा गोथै सहखौ बाननानै बानगारलाङो बिथांमोनखौ दुखुथिया न'खरा बेबायदिनो थाव गुबै लानानै फाफ्लि हुख्लायनाय जायो बेखौनो फाफ्लि हुख्लायनाय नेम होनना बुङो बेबायदिनो फाफ्लि हुख्लायखांनायनि उनावनो न'खरा गासैबो गोथै सह बाननाय बानगिरिफोरखौ आथिङाव हमनानै मान खालामगोन आरो एबा खुलुमगोन आरोबाव दिनै फिन्दु गारनाय समाव जाय मादैमोना फिथा सिथाव सावबाय बिथांमोनखौबो बेबायदि गय जरा फाथै जरा लानानै इसोरनि दहाय लानानै बिथांमोनखौ बेबायदि मान खालामनाय जायो बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबोरै मोनखो हाबाफारिया जोंहा जोब्बाय दायो गासैबो नेम आसार खान्थिया जोबखांनायनि उनाव एसे खाजा बानायनाय जायो गासैबो रायजो राजा खस्थ' खालामनाय बिथांमोना जाहाथे एसे जानानै गोजोननाय मोनो बिदिबा दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।